खुलुमबाय दिननि रादाबखौ फरायगोन आं सोदोमसा बसुमतारी दिनै 18 मे 2022 बाजिगुथि बर' बिजों सान आसाम गरखा सन्मिलननि आफादगिरि आरो नेहाथारिया सोलायबाय गाहाय आफादगिरि महरै कृष्णन बुजेल आरो नेहाथारि महरै लक्ष्मी सेदाय बिथांमोनखौ भट होनायनि गेजेरजों सायख'नाय जायो जुब जुब थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव दासिम 26 जिल्लाफोराव गाज्रि गोहोम गोग्लैदों काछार जिल्लायाव आसाम राइफल आरो इन्डियान आर्मी गथायसेयै दैबानाजों लोमसावजानाय सुबुंफोरखौ बोखांनाय हाबाफारि लादों आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिनि फोसावनाय बायदिब्ला दासिम 96,697 जोना काछार जिल्लायाव गोहोम गोग्लैदों आरो हजाय जिल्लायाव 88,422 नगाव जिल्लायाव 56,960 दरं जिल्लायाव 39,874 बिश्वनाथआव 22,526 सुबुंफ्रा गोहोम गोग्लैदों सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला नगाव जिल्लायाव दासिम दैबानानि जाउनाव सासे गोमानानै दं होननानै खौरां मोन्दों दासिम मोन 89 रिलिफ केम्पफोर बानायनानै होनाय जाबाय सिबिआइआ दिनै कंग्रेसनि एमपि कार्ति चिदम्बरमखौ खाबाय बिथांनि सायाव गोबां केसफोर दङ होननानै फोरमायदों बिनिनो 263 चाइनिज सुबुंफोरनि 2 नाम्बारनि भिजा बानायनायनि जाउनाव खाजादों होननानै सिबिआइ बिफाननिफ्राय फोसावदों बेंगालुरुआव दिनै जुब जुब अखा हानायनि जाउनाव सानै सुबुंनि जिउ खहा हरखाब लामानि जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा मख'नाय बायदिब्ला आल्ट्रा बासजों बाक्सा जिल्लानि निकासियाव अल आसाम गरखा सन्मिलनाव थांबाय थानाय समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कापुरपुरा सकआव स्कुलआव फैबाय थानाय गंसे मटर साइकेलजों मोगा मोगि जानायाव एक्सेल 100 सालायगिरिया जायगायावनो जिउ गोमायो मख'नो गोनांदि एक्सेल 100आव फैफानाय ग्रीन फ्लावर स्कुलआव फरायनाय गथ'आ बासियो जिउ गोमाजानाय सुबुङा बागानटला गामिनि आदिबासि सुबुंमोन होनना मिथिनो मोननाय जादों दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खाग्राबारियाव 59थि बर' बिजों सानखौ लोब्बा लाखिनानै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिजों बर' बिजों सोलोंथाइया माहारिनि जिउ बेखौ फोथांना लाखिनायजों गुन गोनां सोलोंथाइ होनायाव माहारिनि बिबान बे थांखिखौ गुवारै फोरमायनानै होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बर' बिजोङा अरायबो थांनानै थानांगौ बर' बिजोङा थांनानै थायोब्ला बर' फरायसालिया थांनानै थागोन होननानै बिथां दिपेन बर'आ फोरमायदों आरो बिथाङा फोरमायबावदोंदि एबसुआ माब्लाबाबो जिरायनानै थाग्रा आफाद नङा जेब्लाबो एबसुआ बर' हारिनि थाखाय मावलांबाय थागोन 5 बोसोर जाबाय बे हाबाफारिखौ लानानै हाबा मावनाया नाथाय जोङो नुबाय खामानि मावनायनि बेलायाव 9, 10 मेट्रिकनि सायाव जों खामानि मावदों आरो बेखौ लानानै जोङो मटिभेशन काउन्सिलिं प्रग्राम लादों मेट्रिकआव रिजाल्ट मोजां खालामनांगौ फार्स्ट डिभिजननि संख्याखौ बारायनांगौ बिनि थाखाय काउन्सिलिं होदों जोङो स्पेशल कचिं होदों किन्तु जोंनि गुदि फरायसालियाव गोबां फरायसालियाव दिनै फोरोंगिरि गैयाबासिनो गुदि फरायसालिया सोलिदों 0 टिचार आरो सिंगल टिचार सोरबा टिचारखौ एपइन्टमेन्टआव होदों माने एटाचमेन्टआव होदों आरो पार्मानेन्ट एपइन्टमेन्ट होआखै दा बेबायदि जों गुन गोनां सोलोंथाइ मालाबाबो सम्भब जाया गुन गोनां सोलोंथाइ मोननांगोनबा गुदि फरायसालियावनो मोननांगोन दा बेखायनो बिटिआर सरकार आसाम सरकारखौ जों दाबि होदों टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों जेराव जेराव फोरोंगिरि गैया बेयाव फोरोंगिरि थिसननांगौ आरो बे थिसननायनि गेजेरजों बर' बिजोंनि गुदि फरायसालिखौ मजबुत खालामनांगौ आरो साफ्रोमबो फरायसायानो मोजां सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ मोननो हानायनि अधिकार दङ दा बे बाथ्राखौ जोङो दाबियाथ' थाबाय किन्तु माला सुफुंगोन बेखौ सरकारा दाबो थिग खालामाखै बिथांमोना बुंदों जोंनि एपइन्टमेन्टआ सोलिगासिनो दङ किन्तु दाबो जोंनि फरायसालियाव थोजासे फोरोंगिरि गैया दा बेखायनो जेब्लासिम फरायसालियाव पार्मानेन्ट टिचार होआ डिमान्डआथ' थागोन जोंहा होनांगौ किन्तु पार्मानेन्ट टिचार गैयिसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनियावनो थानाय जायफोर ग्रेजुवेसन मास्टार डिग्री खालामनानै दङ जायफोर टेट DLED BEd खालामबाय बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनायनि गेजेरजों 1000 स्कुलाव टिचार एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्थाखौ जों खालामनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों जों गुन गोनां सोलोंथाइनि जि मोनसे बेबस्था बे बेबस्थाखौ जों बांहोनो नागिरदों गोजोन्थों दिनै मोनसे बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सान आरो मोनसे गोथार सान होननानै बेखौ जोङो दिनै लानांगोन मानोना दिनै 18 मे 1963 मायथाइनि दिनैनि बे सानावनो जोंनि बर' रावा
गुदि फरायसालियाव थिसनजादोंमोन गनायथि मोनदोंमोन आरो बेखौनो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे खाग्राबारि दखरा एबसुजों जथायै दिनै बे खाग्राबारि ओनसोलनि सिङाव थानाय बटाबारि गुदि फरायसालियाव बेखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।